थाइसुक बुफांना हामजानाय खाजानटाखौ कुक खालि थारिनायनि बागै थाइसुकना जों प्रुनिं रखलायबाय पाइका जों जत्तन ताबो थाइसुक कदत ताइ कचार माजा मन्नाय थाइसुक फांनो प्रुनिं रखलायबाय इरिलायका प्रुनिं जत्तनिसा सेकां खायनाय दाखौ बुफुक रगनि थाइसुक फां महायक्लाय ब्लाइक लैबो नंहरका आनिमोनिनि हायनो नि थाइसुक फां हायनो ब्लाइक लै रक नखानानि सेंका हिंके खाजानटाखौ बुखुक इ ब्लाइक लै नंखरमानि जरानो ताइवाइसा निनि सामुं कतर टांनाय जरा फाइपि सौका ओ जरा अंखानि नि यं बाय बातायलायै सामुं टांलायनानि वाति मेसे मेसे यं फाइनाय ब्लाइ रासनाय बुटै तैनाय ब्लाइनि कचार माजानि सिरावो बसा बांफिनाय तैसा हायना हाय ब्लाइ लै फाइफिनाय आरोनि बसा ताइसा हानि बिरसावै फायै आब्लाइ गोलै जाफिनाय हायगानो बरक ताइसा बुटै तैनाय तैसा बसा खालायफिनाय वाति थाइया साक हिंकाय इ जरावो नों बाहायके सिरिं तङिमानाय बिथिरियावै नों इ जरावै बिथिरियावै सिरिं सिरिं तङि हिंकेले निनि थाइसो इ ब्लाइ गोलै नों ताइ काहाम मांगलाक ब्लाइ गोलै गोतै थाइसुक बुफांनि ब्लाइ गोलैना गोबां जानाय गोखैनि सोले अ ब्लाइ रासनाय अंखा जानाया बुटै तैनायनि फाइमानिसो हेंका नों जरा जरा तामसा हिमाला आनि थाइसुक ब्लाइ जापायका रासनाय कायसा बिथि जानाय कायसा बिथि जानाय हिंकले ब्लाइ कपला कपला खाय रिनाय अबखा जानाय रासनाय हिंकले द्रग द्रग रासय रिनाय ताबो नों द्रग द्रग रासय रिनाय यंनि बागै बिथिरिखानो नों ताइकुमन यंबो खारि थांनाय हेंके तामो बिथिले रिनाय आं बिथिनि मुं सानाय पेकेटनि मुं साग्लाक इमिडा क्लोरोप्रिट 17.8 SL ट्राइ हिंकलाय प्रफेनुफस 40% बनिलगे प्लास साइपरमेट्रिन 4% अबनो नों रेडि रिखा हिंका खाजानटाखौ निनि यं खारनाय ओ बिथिक मुंनै साथानि बिसिङाव जेबा मुंसानो नों रिउइ मानो हायनो हाय उलकलग तेविसा नों आ बिथि रगनो किथिङै उराम उराम रै मानो ताइकुन बिथिबो नों पडकास्ट कनै रिउइ मानो महायके नों निनि थाइसुक ब्लाइ गोलै गोलै फाइमानो नों ताबो बिथिरि माटनाय ताबो बिथिरि तनायका खालि नों ताइ निनि पटो खालि ताइ बथाय काहाम मांगलाक पटो ते बेडेक बुबांया बथाय बुबांया इनके महाय पट रगो ब्लाइ गोलै गोलै नों नारंनानि हिंकले नों बिथिरि माटनाय क यं अर चाजाक सिगिन्दै क यं चाजा ओख यं चामानि ब्लाइ रासमानि कक दालसा यं चामानि कक ताइ दालसा इनके नों यं न मा नायनाय खालि बथाय थाइरिनानि बागै यं न जरा जरा नाया हिंके बनिनि सेकां नायचोमै दङ जानानि बागै हरपुं किथिङि दंनाय बफ्रो हरं जानानि बागै हिंके जानाय हिंका नों ब्लाइ सोप्लापाय रिजांनाय हायटाक हिंके रानाय हिंके ब हराव फायनाय न फायनाय जानाय त हरपुं सालपुं न जानाय गड़बो थाइजाक दंमानानि इ गड़ाव तावफानसि आङबनो इको बकं रासो जायगाखौ अब खालि हायना हाय थाइफिनाय हिंके ओ ब्लाइ गोलैनो नारगै मांखा यं नांना सेंमानि वाटे बिसिङै बिथिरिवै कोनो रकम नारगै मांखौ कपला कपला खाजानटाखौ बुखौ ओम हायके नों ब्लाइ गोलै रगनो खालिनि बागै नों गाहामखौ ट्रिटमेन्ट माख्लायनाय जों थाइसुना कायलायो रां गोबां गोबां सबाय थाइसो गाहाम गाहाम कायलायो फियाबा जों कायसा सामुं टां जायगा खरक साफानो वानस गया जे थाइसो कायका थाइसो कायमानि उक्लगसि ताइबो पेकाम गोबां फायनाय ताइबो झामेला बा पेचाल गोबां फायनाय बेलायखानो सामुं गोबां फायनाय थाइसो कायमानि उक्लग बने बिथि वाथि मारिनाय सार बा एबा फार्टिलाइजार मारिनाय ट्रेनिं मारिनाय प्रुनिं माख्लायनाय अमाहाय आमाय ख्लायसि गोबां मा थाइसो काहाम काहाम काहामखौ थाइसो सेनि बाजार रग सकपायो
फियाबा कथकक आमहायरगले सकपाया बाथाय काहामकक रक्सि सकपायो हिंके ताबोतो जों कथकक कतरकक कलकक किटिंकक पदेर पदाल बिदाल थाइजौ गायलाय दंलायो आर थाइजौ गायमानि बिसिङाव सि जों सोलोंलायनो नांलायो बै हिंका सोलोंपायसि थाइजौ गायलायसियो जोंखाय सोलोंतोतैसि थाइजौ गायलायसियो हिंके सोलोंतोतै थाइजौ गायमानो हिंके जों ताबो मा सालायसिनाय सालायखाव हायनो ककबां साव हिनलायसिनाय ससियेल मिडिया बा फियाबा मासे मा सालायनाय इको नायदि अरो बाहायनो ब्लाइ गोलै फाइनानि जेंगा बरनो जों किसा मिसा बिथि रिजाब हिंके नंनि थाइजौ फांनो हायनो हाय साना नाङो गाहाम के बिथि रिगा हिंके से खालिले बथाय मानथिनाय हाया हिंके नं खालि बथाय हामिया अंनाय आबोन बागै से आनि थाइजौले बथाय थाइथाया हिनलायो बन आनि थाइजौले बथाय हामथाया हिनलायो हायथाको ताइसे ब्लाइ फाइनाय ताबोनि जरानि ओ ब्लाइ फाइमाने अंका खालि बथाय थाइनाय 2027 नाव अब बथाय थाइनाय न थाइनाय थाइजौ ब्लाइ बा थाइजौ बसक बथाय थाइनानि बागै तालबा तालदक नाङो तालबा तो नांसगो न नांसगो तालबानि सकां ब बारि मैया बनि बागै ताबो दाक्ति दाक्ति ब्लाइ फाइरिना नांनाय बसक तरिना नांनाय दाक्ति दाक्ति ब्लाइ रारिना नांनाय अमाहायके बेदे कबां फाइरिना नांनाय तायो वाइसा बेदे फाइना नांनाय ताबो आं जातियोगै नायनाय 2027 नो अब बथाय कबां थाइनानि बागै बना बेदे फाइरिना बागै ताबो जाथे वाथाय रिलायनाय जाथे वाथेनि कक मस्काङा सालायनाय हायना हाय आनि सिगन्ते भिडिअ अरमाथाय रिका हामबाय।